Bolero SLX गांथाम होनदों गांथाम 3 लाखनो 2020 नि गंसे दङ नै ओमफ्राय बेसेबां होनदों 7.5 लाखनो फैलायबाय नै नर्थ इस्ट कार बाजारनो चिरांनि गारियानो दं बै क'क्राझारनि मोनसेया 15 नि जाहैदों बियो ओमफ्राय 4.5 नि पेन्टिं खालामबाय गारिया पेन्टिं खालामनायसो बेखौ अबेनिखौ लामारनाय जाखो बे भिडिअखौ पार्ट 2 नायबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे जै बर' हारिनि हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान व्लग भिडिअआव स' दाख्लैहाय जों गारिखौ फसायाखैमोन ओमफ्राय दिनै थांफिननानै आरोबाव पार्ट 2 जाबाय बे भिडिअआ थांफिननानै जों दिनै दस्रा गारि नायहैनोसै ओमफ्राय फसायोबा लानानै फैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो अबे गारिखौ नायो अबे गारिया बेसेबां दाम स' अबेखौ लाबोनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे स' बिदिब्ला स्टार्ट खालामसै जों दा फार्स्टआवनो थांगोन कारिगावआव मोनसे खबर मोनदों Bolero 2013-12 बेफोरबायदिनि आरो थांनानै नायनोसै माबायदि बेसेबां सननि ओमफ्राय बिनि उनाव थांगोन जों क'क्राझार आरो क'क्राझाराव फसायाबा सापर्टआव थांगोन आरो सापर्टआव फसायाबा आरो बङाइगाव फैफिनगोन स' एसे गोलाव जानांगौ डेस्टिनेसना अबेखौ फसायो नायगोनसै स' नोंथांमोना नायलांबाय थागोन ब्लगखौ दा जों नै कारिगावआव दंफैयोलाय कारिगाव बियो ओमफ्राय नैबे Boleroखौ नायनो फैदों नै अखा हागासिनो ओंखारनो हायाखै दिनै लांथारसै दा एकदम 100% 100 अके नायनोसै दिनै होमबा अखायानो ओंखारनोनो हाया हांसो बेदर जाहैना ओंखारा दं हांसो बेदर जाहैना ओंखारा दं दिनै लांगोन दे नै बेनो गारिया नै 16M 0579 गारियाथ' बायह्राजों मोजाङानो सिंजों नायनि र' गगा मोनदोंलै आंहा नै साथा गैया दिनैसो फार्स्ट टाइम कारिगाव बाजाराव हाबबायलांनै हाथाय जाग्राया सुनिबाराव जायो नामा बेयो बे हाथाया सुनिबाराव जायोरा सुनिबाराव जायो नैबाव मानखोनानै बावनायसै मन्दिरसो नै इयो नैबेहाय बाव लाबोथोंसै अखा हादों नालाय नायनो डिस्टार्ब नैबेहाय सोनानै बाव नायनोसै आरो बै लास्टनिखौ मिलायाखै बायदि मोनदों आं CCS नाम्बारखौ गैया जे बेखौनोथ' मिलाया बायदि मोनदां CCS नाम्बारखौ बेटारिनि हालोदा नै CCS नाम्बारखौ एसे गरबर मोनदों बिराद नायनांगौ बे CCSखौ माने दस्रा गारिनिबो बानलाबायोना डुप्लिकेट अबेबा थाबावोमोनलाय मोनसे बाहाय नाम्बारा 16M नि ना बियो ओमफ्राय 16M नि गारि नङा बायदि मोनदों आरो एसे दाउट जादों नै बरफ गोलैबाय गारि बायनो फैनाया अन्थाइ गोलैथेनानै नै सिङावसो सोजोबनांबाय गारिफ्रानो गारियालाय सालायनायबाय टेस्ट ड्राइभ खालामबाय दा ओमफ्राय 3,30,000 नांगौनो खमायथारा टेस्ट ड्राइभ खालामबाय नाम्बार CCS नाम्बाराल' एसे मिस्टेक आरो दा मानि थाखाय प्रब्लेमा बिदि टाइपिं खालामनायफ्रावसो एसे मिस्टेक जाखो ना माखो मिथिला अन्थाइ गोलैबाय ओरै कारिगाव बाजाराव नै गयथिबो गुसु जाबाय जेकेटबो गानबोआखै जेकेट गानबोनानै बेहा आराम देरहागौबाय रानि मालाय खिन्थु आराम दा गोजांबायना नों गोजाङाखै गोजांबाय दै 3,30,000 नो ओमफ्राय दा 3 लाखआव थाबथाबायमोन जों 260 होबाय 2,60,000 दा 2,60,000 हाया जाहैदों ओमफ्राय एसे आगा फिसा जाबावगोनदां उनाव जों दा गंसे गारि नायनो थांग्रोबावगासिनो क'क्राझाराव अखाया नागारबाय नै बरफ गोलैनानै दासो बरफ गोलैदोंमोन आइसक्रिम क'क्राझारा नै दैलां बहर बायदि मोनबायलै दानो दैलां बहर बायदि जाबाय नै अखा हानानै गासिबो लोमि गैया हनै लोमजोबबायना गासिबो लोमजोबबाय फाइनालि नै क'क्राझार मोनफैबाय लेथ्रा क'क्राझारसो जाबाय बिउटि पार्लारावनो दा मानो लाखिखो ना बिउटि पार्लाराव हाबो हा बिउटि पार्लाराव मानो लाखियो गारनावसो सोंनांसिगोन बेखौ मानि थाखाय लाखिदों नै i20आ जोंखौ लांग्रायानो बाव लाखिबाय बिउटि पार्लाराव मा खालाम सानदों सुजागोन नामा बिसोरो बाव हाबसै औ नै मानसिया ए आं दारि सिनजागौमोनलै बाहाय
बेखौनोथ' जोंलाय हायाव हाबनोसो लाखिखो ना माखो नंदों गोजोननि क'क्राझार होनो नामा बेखौ गोजोन क'क्राझार बिराद गोबावसैलां फैया क'क्राझाराव आयौ खोमसि जाजोब्बाय नै जोंनिथिं खोमसि जाजोब्बाय नै थांजाबावगोन बे जायो थांजायो बाहायथ' लोमजोबनाय नै स्राव सारबा ओरै रेजेर जोब्बाय आरो दखानाव साहा लोंदोंमोन जों बाहाय नै मोनसे जोबनायाव दाना थांनोसै साहा लोंला साहा लोंला बिउटि पार्लाराव दे थांगासिनो टाउनलायनो क'क्राझारानो क'क्राझार जोंनिथिं साबसिन ने नै सारफ्रावगोनलै थाब थाब बार दैया दोनहाबनाय बुस्थुआ सालायला नै बडिफोराथ' जेबो डेन्टिं पेन्टिंबो गैया कालारबो होआखै एकदम अरिजिनेल पेन्टिं कालाराबो बेक टु बेक एकदम अरिजिनेल पेन्ट गोजा आरो दा इन्जिनफ्रासो माबायदिथाय स्टार्ट लानो नागिराखै नै गोबाव दोनहाबनाय ना सेल्फफ्रा मार जाजोब्बाय बे बेन्डेज सेन्डेजफ्रा गासिबो आर्मिसारफ्रा माराम जाजोब्बाय बेयो गोबाव दोनहाबनाय ना गारिया बेनि थाखायनो स्टार्ट लायाखै बेटारियाथ' मोजां चार्ज दङ होमबाबो स्टार्ट लायाखै आरो एसे ट्राइ खालामबावनि ओरै टाउन सिङाव दंफैनो बिल्डिं बारियाव नैबाव ट्रेन साइटिं दं नै बे ट्रेन साइटिं बिनि खाथियावनो नायफैदों जों नै एकदम जाब जाब न' गारि पार्किं खालामबा जायगा गैया नै माबायदि मोजां बारा मोजां नङा टेस्ट ड्राइभआव लाबोदों जों नै गाखोनानैनो मोनथियो गारि स्टार्ट जाबानो मिथियोब्रा 2,75,000 नांगौनो जों 2 लाख माबा होबायमोन 55,000 होबायमोन ओमफ्राय दा मिलायथाराबा माथो खालामो थांफिननो ओंखारबाय जोङो चलो मिलायसिगोन दा 65आव जाहां जाबाय जों दा नै ओमफ्राय बाजै हटेलाव हाबनो नागिरदों ओंखाम जाग्रोसै ओंखाम जाखांनानै थांलायसै एग्रिमेन्ट सिग्रेमेन्ट खालामनानै ओंखाम जागोनसै फैद' जोहोलावफोर थाङै थुङै फैफिनबाय दा जों लांबा थांसै होमबा फैफिनबाय जों लांनो फैफिनबाय बेसे नागिरबाय थाबावनो ने फाइनाल जाबाय बेसे नागिरबाय जाबायबो जाबाय ओंखाम जाखांनानै फैबाय ओंखाम जानायखौ खिथानो बावबाय आं दाउ बेदरजोंसो बाव लकेल दाउ बेदरजों जाना फैबाय आरो ओमफ्राय नै गालियाव फैफिनबाय नैबेनो गारिया नै बेहाय दङ दाहाय नै ओरै बैजों एसे थांबानो ट्रेन स्टेसन दं ट्रेन स्टेसन ओरै फैनानै बेहाय दं आरो नै गारिया दिनै 2026 सानडे 15 मार्चआव बिरन बिथाङा नैबे AS16F1134 गारिखौ बायबाय आरो ओमफ्राय मालिकआ बोरै बबे माने बे मालिक ओमफ्राय बे दिनै लांसिगोन गारिखौ 1134 नामा मा नाम ना बिरन नार्जारि पुराटा खट कर राखिन बरोबो लागोन आं किसनांगौ थाखोना 264 आजावबाय दे नै 264 नै सानखाबायनो एड खालामदो मेकानिक्सफोर डाइरेक्ट थांनोसै मिथिबाय लानानै नाना सिटा खालामनांसै गारि गोदाना सेला जेनबाय बेटारिया नै जाया गाज्रि जाबायनो UI 700F बेटारि मडेल बेयो ओमफ्राय दा नै फैदोंमोन नै नायनो बेटारिखौ फाइनालि बेटारिखौ लाबाय जों नै बेटारि लानानै थांफिनबाय दा सेल्फ बानायगासिनो गारिया सेल्फनि खामानि दं ओमफ्राय बेटारियाबो जाया डाउन दा सेल्फनि ओमफ्राय इन्सुरेन्स फेल आरो ओमफ्राय सेल्फ बानायखांबाथाय जाबाय थांबाय माखासे खामानिखौ जों बङाइगावआव थांनानै मावनोसै बेहाय बारा बानजाया क'क्राझाराव ना मा होनो बिराद माखौबा बुरजा बिलाबायथारो स्नाइबारा औ दिन दाखाइट जोंना जों आखायनो चिरां ना क'क्राझाराव फैया ना मा होनो माबा मोनसे नांगौबाबो क'क्राझारनासो गाज्रि मोनलायलांगोनलै माने बारा लायोलै क'क्राझाराव बङाइगावजों हाखाया नालाय बङाइगावआव बिराद हलसेल गिदिर दङ बांसिन थगायना फानो दा सेल्फ बानायखांनानै ओंखारलांसै लासैनो थांब्ला जोब्बाय नै
बेन्डेज सेन्डेज गासिबो एसे गोबाव दोनहाबनाय एसे थांजोब्बाय बे बाङासिगानो हरनो लादो बोरो मा थाङो गारि मालिकआलाय बाङासिगानो हरनो लादो होनदां नै बेखौ औ गिलिर जायोथ' नै सेरसे जागोन दां मोननैजों दाम दंथ' बै एलुमिनियामसो बैयो दाम दं गारिनि हालोदा नै नायजाखाया दा थाव सोनो फैबाय नै डिजेल एकदम एमटि सेस गानै मैला दोनहाबनाय गारि ना 2000 सेल्फ टेल्प बानायनानै नै जों फाइनालि फैबाय लावथि लामाजोंहाय हरैजाय मानिबा थाखाय लामा ब्लकनो नेशनेल हाइवेआव सेल्फआव थांबाय जोंना 5000 बेटारियाव थांबाय जोंना 6900 थांजेनबाय आरो दा गाबोन सार्भिस खालामहैसिगोन बेसेबां थांबावो आरो फिसा फिसौ दङ खामानि बांद्राय गिदिरथ' गैला सेल्फनि खामानिया जाबाय कमप्लिट दा सेल्फखौ 6000आव गोदानखौनो मोनगौमोन 6-7 ओमफ्राय हनै क'क्राझारबाथाय मिन्थिखागौ दा दामा बारा लुथियो उफाय गैया लागायनांबाय मोनाबायबो ओमफ्राय मोना गुना होननानै बानायनानै फैबाय आरो बायसान्स स्टार्ट बन्द जाबा होननानै बानायखानानै फैबाय नङाबाथ' गाबोन जों बङाइगावआवबो बानायनो हायोमोन आरो लाइटआनो नुवा नै हेडलाइटआ एसे खमजुरि लाइट सोलायनांगौ दा थांगासिनो गारिया खारबाय बेसेबां खारखोमोनथाय 1,63,000 खारबाय गारिया हेन्डबेलबो एसे लुज जानानै दं टाइट खालामनांगौ फाइनालि न'आव मोनफैबाय जों गारिखौ लानानै फैबाय 2,64,000 होनानै लाबोबाय ओमफ्राय मालिकनावथ' मोनगौमोन 250 बानो मोनगौमोन 2,50,000आवनो जागौमोन आरो दा हनै गारि नागिरग्रा दं ओमफ्राय ओरै बुरजाथार आरो चेनेला जेनेबा दालालिया ओरै खबर मोननाय नालाय डाइरेक्टलि मालिकजों कन्टेक्ट जायोबा जों 2.5 लाखसोआव मोनबोगौमोन गारिया एसे खरसा दङना इन्सुरेन्सआ फेल प्लास ओमफ्राय सेल्फ बानायनांगौ आरो बेटारि गोदान नांगौ खामानि दङ माने दोनहाबदों आरो गारिखौ सलायालासिनो माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बा सालायग्रा गैया जानांगौ न'खराव दा अनाराथ' सासेल' ओंखारदों रावबो फेमिलिफोरबो ओंखाराखै स' बिनि थाखायनो एसे दावराव माने मेन्टेनेन्स खालामग्रा गैयिनि थाखाय गारिखौ दोनदों जानांगौ आरो गारिया 2012 निनो ओमफ्राय 13 बोसोर 10 मास जाबाय आरो कन्डिशना मोजाङैनो दङ ओमफ्राय अरिजिनेल पेन्टिं बाम्पार टु बाम्पार अरिजिनेल गोजा जेरावबो जेनेबा स्क्रेच बा डेन्टिं खालामनाय गैया माने फिसा ओरैनो माबा दंलाबायो आरो जेनेबा मामार जानाय बलेर'आ माने माराम जाखायो एसे एनै बे गोजौ बायह्रा साइडजों आरो एसे दा बेखौ कालार खालामनांगौनि एसे टाइम फैबाय आरो बेना ओमफ्राय सिसिस पेन्टिं खालामनांगौ सिंजोंहाय ओमफ्राय दा सार्भिसिंआव थांसिगोन एसे 30-35,000सो सार्भिसिं खालाम माने सार्भिसिंल' नङा बायदिसिना एसे सोलायनांगौ माने दोनसोनाय गारि नालाय खुलिबासो एसे मिन्थिलांगोन आरो नारनानै स्टार्ट खालामनानै लाबोबाय जोङो गारिया स्टार्ट जायाखैमोन सेल्फ बानायबाय बेटारि गोदान लागायबाय सेल्फआ 5,000 थांबाय ओरैनो 7,000 फ्रावनो मोनगौमोन आरो मोनसे सेल्फ गोदानखौनो दा क'क्राझाराव हनै उफाय गैया मोनाबायबो आरो सानडे प्लास बिनि थाखायनो चार्जआबो बारा गैबाय 5,000 लाबाय आरो बानायनायावहाय ओमफ्राय बेटारिया 6,900 सामथिं बेबायदिनो लाहैबाय 7,000खौनो लादो कमप्लिट जानानै जों स्टार्ट खालामनानै लानानै फैबाय गारिखौ दा सालायनायफ्रावथ' जेबो प्रब्लेम मोनाखै दा स्मुथलि फैदों फैनाया बिसिबां ओमफ्राय लाइटआ माने एसे मोरले आरो बे गोजाम जाबायना बाहेरानि हेडलाइटआ दाथ' बे हेडलाइटआ बानायजाया डाइरेक्ट चेन्ज खालामनांगौ सोलायनांगौ जरा ओरैनो डुप्लिकेटफोरखौ लागायबा 6,000सो थांनो हागौ ओमफ्राय अरिजिनेलाथ' 4,000 लायो मोनसे हेडलाइटआव दे बलेर'निया 4,000 लाखायो एकदम कमप्लिट बानायथारोबा 30-40,000 बिदिखौनो ला आरो बिसिम थांबावगोन आरो दा 2,64,000 लानानै ओमफ्राय ओरै 30-40खौनो लादो 40आव कमप्लिट जाजोबगोन आरो बांद्राय जेबो साजायाबाथ' 40बो थांनाय नङा ओरैनो 25-30 बिदिसो थांनो हागौ साजायनायजों मानायजों ओरैनो 40 बाजेट लाबाय आरो लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै पार्ट 2 भिडिअखौहाय दा सोरबा थांनाय भिडिअआव ट्रेक्टरनि भिडिअ लाबो होनदों दा पुराना साबस्क्राइबारफ्रा मिन्थिगौ सिगांहाय जों ट्रेक्टरबो गंसे लाबोदोंमोन निउ ब्रेन्ड सनालेखा ओमफ्राय दा बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायनोसै बोसोरसे अलमस्ट जानोसै बोसोरसे मेयावहाय लायदोंमोन जोङो नै दा मार्च जाबाय 1 मान्थल'सै
दा बोसोरसे जानोसै माबायदि कन्डिशनाव दं नोंथांमोननो देखायनोसै दे बे ट्रेक्टरखौबो स' नेक्स्ट भिडिअआव फैनो हागौ दे नोंथांमोनहा नायबानो जाबाय बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बाय बाय जय बर' हारिनि